हाथरखि थियाटारनिफ्राय आं दिनैफ्राय ओंखारखाबाय मोननै ना मोनथाम पेन्डेल दंबावोमोन बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामनानै होदों जे बिसोरो न'आवबो बुंफेरजायाखै जे आं बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफ्राबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे आं दिनै मोनसे इमारजेन्सि प्रब्लेमावसो आङो लाइभखौ फैनाय जादों जिहेतु आं दा हाथरखि थियेटार प्रेजेन्टलि मेन ग्लेमार आर्टिस्टआवनो दङ मेन रलावनो दङ स' बेयाव मोनसे प्रब्लेम क्रिएट जादों जिहेतु आं बेनिफ्राय ओंखारनाय जासिगोन दायो बिसोर हाथरखि थियेटारनि अनार मिसेस जुनु बिसोर आंखौ बिराद मेन्टेलिटि टर्चार होदों आरो आंखौ बे थियेटारनिफ्राय होखारदों ब्लेकमेलबो खालामदों आंखौ बिनि उनाव बिनिफ्राय आं दिनै बिनिफ्राय ओंखारनाय जागोन श'बो खालामा आं दिनै बेवहाय बिसोर आंखौ उल्टा केस गेले खालामनो होनदों आंखौ डाइरेक्ट जोंनो जानायनि थिग गैया जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया थानाय थिग गैया मेन्टेलि हेरेसमेन्ट होबाय थायो मोनफ्रोमबो पेन्डेलाव बेफोरबायदि प्रब्लेम क्रिएट खालामना फैबाय थायो बिसोरो फिर जों कमप्रमाइज खालामलायनानै पेन्डेल श'खौ गाबोबाय थादों बाट दिनै ओरैबायदि खोथा बुंदों जे आं प्रेसिडेन्टनाव सोंदोंमोन आङो रुमा आंनि दासिमबो मानो मेनेज जायाखै बाट बुंबाय जे अनारजों रायलाय अनारा मिसेस जुनु बर' बे अनारा फैनाय लोगो लोगो आं अनारनाव सोंबाय जे आंनि रुमखौ मानो दिनैसिम मेनेज खालामनो हाया बे ओरैबायदि रिएक्सन क्रिएट खालामबाय जे आंनाव रुम मेनेज खालामनाय आंनाव माबा गैयाना ओरैबायदि रिएक्सनखौ आंथ' रागा जोंबाय आरो सासे आर्टिस्टखौ लामायाव दासिम फसंना दोनबाय थादों नोंसोरो आर्टिस्टखौ दासिमबो लामायाव फसंना दोनबाय थादों बिदि बुंनायाव आंखौ आसि थुयै थुयै बुंबाय जे आं जेनेबा आं मेन ग्लेमार आर्टिस्टखौ बिसोर सिनायानो ग्लेमार आर्टिस्टआ सोर जों सिनायानो ओरैबायदि खोथा बुंदों बिसोरो आर्टिस्टखौ सिनायानो आर्टिस्टखौ जुदि सिनायाबा बिसोर बेनार पस्टार होनानै मानि थाखाय पेन्डेल खालामबाय थादों मानि थाखाय पेन्डेल लाबाय थादों बिसोर ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होदों जे आंखौ नों बिनिफ्राय ओंखारनो हासिगौ थांनो हासिगौ बेबायदि होखारदों दायो बुंदों आं थांनो नागिरनायखाय बुंदों बिसोर आंजों केस गेलेगोन एफआइआर होगोन होथों बिसोर जुदि आंखौ मानो होखारनांगौ आंनि गोनांथियानो गैयाबा दिनैसिम दासिम आंखौ मानो लाखिबाय थादों बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनायानो बिसोरो इमिडियेटलि लाइभ फैनाय जादों जे आं बे जाहाथे उनाव प्रब्लेमखौ बिसोरो ब्लेमखौ आंनाव दा होथों होननानै आङो स्टेटमेन्टखौ होनो थाखाय लाइभखौ फैनाय जादों जिहेतु बिसोर आंनाव मोनफ्रोमबो पेन्डेलाव बेफोरबायदि प्रब्लेम खालामबोबाय थादों जे बिसोरो मेन आर्टिस्ट जा भेलु मोनसे भेलु होननाय गैया बेवहाय बेखायनो आङो लाइभखौ इमिडियेटलि फैनाय जादों स' नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन आर्टिस्ट जिखुनु जायखिजाया आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होबाय थादों दिनै बिनिफ्राय ओंखारनाय जासिगोन जाहाथे उनाव प्रब्लेम आंनाव क्रिएट दा जाथों बेखौ आं लाइभ फैनाय जादों जानाय टाइमिंआव होफैया बिसोरो मालाबा 4टा 5टा हरनि 2टा 3टायाव ओंखाम बोथिसे होनानै आरो जिबायदि कन्डिसनाव ओंखाम होयो जोंखौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन बिसोर बेबायदि मालाबाबो होफेरनो हायाखै बिसोरो फिर जों कनफर्माइज खालामलायनानै पेन्डेलखौ गाबोबाय थादों दिनै बिसोरो जोंखौ ओरैबायदि कन्डिसन खालामदों जे आं मोनसे खोथा बुंनायाव बिसोर आंखौ ओरैबायदि होखारलायनो हादों जेनेबा जबरदस्ति आंसोर बे हाथरखि थियेटाराव थाफेरदों हाथरखि थियेटारनि कन्डिसनखौ नुखादों जे माबायदि कन्डिसन जों गावनि स्टेटासखौ गारनानैबाबो जों बे पेन्डेलाव गाखोबोबाय थादों फिर जोंखौ रिसपेक्ट खालामनो रोङाखै बे आंखौ मेनलि आंहा प्रब्लेम जादों दा अनारजों आर्टिस्टखौ माबायदि रेसपेक्ट होनांगौ बिसिनाव मोनसेबो गैया आरो हाथरखि थियेटारनि अनारा मिसेस जुनुआ नङानो सोरथाय आं मिथिला बेखौबो आं दा आसरित जाबाय जे आंखौ मानो बुंदों आं मालिक नङा बे हाथरखि थियेटारनि आं मालिक नङा बे बुंदों हाथरखि थियेटारनि मालिकआ सोर आंनो कमेन्ट खालामना खिन्था बिराद हार्ट खालामबाय बिसोर आंखौ बिराद गाबबायबो आङो खिन्थु दा दरकार गैला आंखौ बे थियेटारनिफ्राय होखारदों जाहाथे आंनाव प्रब्लेमा ब्लेमखौ बिसोरो उनाव दा होथों आंनो अनेक ब्लेम होनो हागौ ना हाथरखि थियेटारनि एक्ट्रेसआ फैसा लानानै खारबाय माबा मोनसे खालामनानै खारदों बेफोरबायदि ब्लेम होनो हागौ बेनिखायनो आं लाइफखौ क्लियार खालामदों आं दाबो बिसोरनि पेन्डेलावनो दङ खिन्थु आं दिनै पेन्डेलाव गाखो आं दिनै बिनिफ्राय थांनाय जागोन आं बेखौ क्लियार खालामना होदों दे दाबो आं खाराखै बिसोरनि पेन्डेलावनो दं आं दाबो खिन्थु आं लाइफआव क्लियार खालामना होदों आं खोनानो मोन्दों जे आंजों उल्था आंखौ केस होगोन होननानै बेनिखायनो आं लाइभखौ फैनाय जादों लाइभखौथ' होआखैमोन प्रब्लेमाथ' दहायनो जादों बाट आं लाइभखौ होथ'वाखैमोन जे कमप्रमाइज खालामनो फैगोन ना मानो दासिमबो मालिकआ फैबावाखै आरो बुंहरलायबावदोंसो कि बि इमान ग्लेमार गिदिर आर्टिस्ट नङा बिजों बिखौ बुजायबाय थानो बिसोर आंखौ ओरैबायदि बुंदों सैमा बुन्दि होनलायजासे बुंदों सैमा बुन्दि नों बिनिफ्राय ओंखारलांदो आं बिसोरनि सैमा बुन्दि नङा बेयाव खामानि मावफैनो आं सैमा बुन्दि नामा बिसोरनि सैमा नामा आं बेवहाय बिदि खामानि मावफैनो आंबो कमप्लेनखौ आंबो होगोन आं रावनिबो सिं जानानै थाया
हाथरखि थियाटारनिफ्राय आं दिनैफ्राय ओंखारखाबाय मोननै ना मोनथाम पेन्डेल दंबावोमोन बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामदों बाट रिकुवेस्ट खालामनाय ओरैबायदि खालामफैदो जे अनारा आंखौ रायलायफैयाखै दासिमबो बिसोरनि एटिट्युड इग' ओरैबायदि बुंबावो जे आं गोदोर आर्टिस्ट नङा आं गोदोर आर्टिस्ट नङाबाथ' आं बिसोरनो जिबायदि पारफरमेन्स नांगौ आं होदोंना बिसोरथ' आंखौ बुंनो हाया जे बेबायदि पारफरमेन्स होनो हायाखै होननानै आं जाबायदि पारफरमेन्स नांगौ बिसोरनो आं होदों खिन्थु बिसोर आंखौ मालाबाबो रिसपेक्ट खालामाखै आंखौ होखारलायबावदों बिसोर होखारजासे आं बेयाव थानो गोनांथि गैयाना जुदि बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनेमा पस्टार होथिंनानै पेन्डेलखौ मानो दानखो दा मानो हालाया फैदों मानो नाङानो बिसोरनो नाङानो दा मानो आंखौ केस होनो नागिरदों बिसोर होथों जे माबायदि केस होयो होथों मेन्टेलिटि टर्चार होनानै ना जानायनि थिगनि दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै बिसोरो स्टाफनिफ्राय दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै खैथा जागोन 4:30 जाबाय दासिमबो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै दासिमबो सोंहराखै बिसोरो ओमफ्राय आंखौ उल्टा ब्लेकमेल खालामो बिसोरो ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होयो आं न' बां गारनानै सरी कमप्लेनखौ आंबो होगोन बिसोरखौ आं बे खेबाव मालाबा बिसोरजों कमप्रमाइज जाया जाहाथे गासिबो आर्टिस्टखौ रेसपेक्ट होनो रोङाबा बेफोरबायदि अनारबो दाजाथों मोनफ्रोमबो पेन्डेलाव दाखालि नावकाटा थांनो फैदों जों नावकाटायाव हरनि 8टासिम पेन्डेलाव दं आङो पेन्डेलनि गारियावनो जिरायना दं आङो फिरबि आं बिसोरखौ जेबो बुङाखै 8टायाव ओंखारनो होदों बिसोर 8टायाव हाखु दाखु आंखौ हिन्जावसाफोरजों दोनहैदों थिगासे बेयावबो कमप्रमाइज जानानै दङ हाखु दाखु ओंखारनानै आं सौगाफैबावदों होमबाबो बिसोरखौ जेबो होनबावाखै ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों जे बिसोरो बेबायदि जायगायाव थाफैनानैसो आं बेफोरबायदि हार्डलि जानांदों न'आवबो बुंफेरजायाखै जे आं बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुन्दि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे बिसोरो इमान ग्लेमार आर्टिस्ट नङा बेखौ उल्टा जों केस गेलेगोन आंबो नायनि आंबो बिसोरखौ बेखायनो आङो क्लियार खालामनो थाखाय लाइभखौ होनाय जादों नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दासिमबो 4:30 जालांबाय दिन दासिमबो सोंहराखै जे बिसोर मोनजादों ना मोनजायाखै बबाव थादों बबाव थायाखै खुनु रिक्स लाया बिसोरो हरनि 8टा गाहामसिम गारियाव दोनदों दाखालिबो बेफोरबायदि हार्ट खालामो मेन आर्टिस्टखौ जों नङाबाबो सजायनो गोनांथि गैयानो सैमा बुदि नों बिनिफ्राय थांनो हासिगौ जोंनि स्टाफनिफ्राय गारि हरा थिगासे कुनु खोथा नाया आं हारसिं थांगोन दा बुंदों कि बिखौ बुजायबाय थानो गोनांथि गैया ग्लेमार आर्टिस्ट नङा बियो फै जों केस गेलेगोन अके फाइन आंबो नायगोन बि थियेटारनिफ्राय मिनाति नार्जारिया गैला नोंथांमोना जेसां हाया शेयार खालामना होबानो जाबाय बिसोर आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दङ नांगौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोनो हायाखै फिर भी कमप्रमाइज खालामना थाबाय थादों बे खेबाव आं मालाबाबो कमप्रमाइज खालामनो हाया सासे बेनार आर्टिस्टआ जुदि बिसोरजों अनारजों सैमा बुन्दि होनजालायनांगौबा होखारजानांगौबा बेयाव आङो शो खालामबावनांगौ नामा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुं सैमा बुन्दि होनजाना आं बेयाव पेन्डेल गाखोबावनांगौ नामा जेसां प्रब्लेम जाबाबो आं मालाबाबो शेयार खालामाखै जे पाब्लिकनि गेजेराव आं ससियेल मिडियायाव अलमस्ट आपडेटसो होबाय थाबावो फिर बिसोर आंखौ जिबायदि सिचुवेसन खालामदों दिनैनि दिनाव जानाय थानाय कुनु रिक्स लाया बिसोरो बिनिफ्राय रिसपेक्ट भेलु होननाय मोनसे गैया बिसोरनाव ओरैबायदि कन्डिसन खालामनानै होदों मा खालामो नायनि आंबो बिसोरखौ आं बिदि बुंनांगौ बेखिनि बारा बुंनोबो हाला आं मालायखौ बारा बुंनोबो थाङा खिन्थु बिसोरो जाबायदि खालामदों उनाव जाहाथे ब्लेमखौ आंनाव दाहोदों होननानै आं लाइभखौ होनाय जादों आं दिनै पेन्डेल गाखोआ आं खाराखैबो बिसोरनि पेन्डेल जायगायावनो दङ आङो रानिंआवनो दङ आं खाराखैबो बिसोरनि जायगायावनो दंखायो खिन्थु बिसोर आंखौ ब्लेमबो होनो हागौ जे मिनाथिया उमुक लानानै खारबायबा बिनि थाखाय पेन्डेल गाखो ब्लेम होनो हागौ बिनि थाखाय आं लाइभखौ फैनाय जादों जाहाथे ब्लेमा आंनि सायाव दागोलैथों बिसोर कमप्लेन होनो आंबो होगोन कमप्लेनखौ न' बां गारनानै आं बिसोरनि थाखाय जानाय लोंनायखौ गासिखौबो गारनानै पेन्डेल गाखोबाय थादोंमोन बिसोरो कमप्लेन होनो आंबो होनो थांगोन जास्ट आंनि बेखिनिल'मोन बुंनो थाखाय नोंथांमोना जेसां हायो शेयार खालामनांगो जाहाथे ब्लेमा आंनाव उनाव दागोलैथों
आंनि गोनांथि गैया बुंदों बेवहाय नों पेन्डेल गाखोआ मालाय मा जादों दरखार गैया जुदि दरखारानो गैयामोनबा दिनैसिम आंखौ मानो लाखिबाय थानाय बे मोनसे कुइसनखौ नांगौ आंनो आरो अनारखौ बुंबाबो अनार माखासेफोराबो बुङो अनारजों रायलाय अनारा बुङो अनारजों रायलायबाबो आं अनार नङा अनारा सोर हाथरखि थियेटारनि अनारा सोर लाइभखौ आङो दोनथ'नाय जासिगोन बेटारि चार्जबो गैया आंहा प्रब्लेम जागोन उनाव नोंथांमोना जेसांहाय शेयार खालामबानो जाबाय आं हार्ड जानानै आं जेसांखिनि बुंनांगौमोन आं बुंनोबो हायाखै उनाव मोजाङै क्लियार खालामफैफिनगोन आङो स्टार्टिंनिफ्राय मा जाबोआ किन्तु जास्ट बिसोर आंखौ दायो मेन्टेलिटि टर्चार होदों दिनै दिनाव बिसोर आंखौ हगारदों सैमा बुन्दि होनदों जानाय लोंनाय माखासे प्रब्लेमखौथ' आं बुंथ'लानो टटेलि कमप्रमाइज खालाम आं दिनैसिम जोबनायनि पेन्डेलाव फैबाय जोङो नभेम्बर डिसेम्बरनि 2 तारिखसिम जों गाला होन्दोंमोन पेन्डेलखौ फोजोबनो होदोंमोन जोङो थिग जों जोबजासिम थांगोनमोनबो बाट बिसोर आंखौ दिनैनि दिनाव हगारदों आं थानो हाया नोंसोरनो खोन्थादो आं जुदि होखारजानानै बिसोरनि पेन्डेल गाबाय थानांगौ नामा सोर सोरनि जायगायाव गादों माबा मोनसे गाज्रि पारफरमेन्स होबोफेरदोंना बिसोर आंखौ जे बेबायदि रेसपेक्ट होआ मोनसे ग्लेमारनि सिनायानो बेनाराव मानो दोनदो जुदि आं इमान गिदिर आं बुंना लायाखैना आं गिदिर ग्लेमार आर्टिस्ट होननानै बेनाराव आंसो दंथ' आंजों आदा सिमांजों दंथ' बिसोरो जोंखौ लानानैसो पेन्डेल दानदों जोंखौ लानानैसो अडियन्सनो देखायदों अडियन्सफोराबो जोंखौ लानानैसो नायनो फैदों जों बेफोरबायदि पेन्डेलाव जों गाखोनानैबाबो जोङो बेस्ट पारफरमेन्स होबोबाय थादों दिनैनि दिनाव बिसोर आंखौ हार्ट खालामदों बिसोरजों मानो सैमा बुन्दि होनजानो दरखार मानो होखारजानो दरखार आं बिसोरनि जायगायाव बेफोरबायदि आंनि न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बायबोफेराखै नोंथांमोना शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथिथों माबायदि रिसपन्स होदों जोंखौ सानना नायदो दिन दासिम ओंखाम सोंहरफेरनाय गैया होमबा जों बेफोरखौ जों कमप्रमाइज खालामना फैदों खिन्थु आं दिनैनि मोनसे खुराङाव आंखौ होखारदों